खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनै आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनजों मा होनो कुसुंनि खर' नुजानाय बायदि नैबे मोख्रा मोखां इउटुबारा खावब्ला नुजाफैलायबाय लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा दिनै ओरैबायदि इन्टारेस्ट लोगोफोर गाइस मानि जोंना दिनै कुसुगाव ब्लगाव मानि जयनिं हाबाफारि जादोंमोन मानि हाग्रामा सारा फैनानै बिथाङा जयनिं खालामफैदोंमोन दा ओरैबायदि जयनिं माने जयनिं होनो लाख'नो हाया माने जोंना मा होनो हाग्रामा सारना फालिफ्रानो माफालफ्रानो जोबनानै लायफिननांबावदोंसो थामसा फाग्ला जायो जोंना माने BPF दोलोनि माबा घटनाफ्रा नङा होमबा रायजोफोर दा आं बिनि सिगां फंनैसो बुंनो सानदोंलै लोगोफोर दा खोनासंदो दा दिनै नैबे समस्थिया सोरनिमोनलाय नैबे कुसुगाव ब्लकनि समस्थिया दा बियो माबानाव गोग्लैया होमबा मा होनोमोनलाय उकिल मुसाहारि नामा बिथांनाव गोग्लैयो नङा होमबा दा बिथाङा दिनै ओरैबायदि दुखु मोनसिगोन नैबे भिडिअफोरखौ नुबा माने बिखाफ्रानो माने फोरलाब फोथाब जासि जानानै माने एकदम जुजाइनि अरफोरबायदि दोहो खामलाबायथारसिगोन आरो दा जिखुनु भिडिअखौ मोजाङै नाय उकिल सार नोंथाङाबो माने नुफ्लाङोब्ला दा दिनै नोंथाङा मा होनो माने दिनै नोंथाङा ओरैबायदि जाबाय ओरैबायदि अबस्थायाव जाबायलै उकिल नोंथां माने नोंथाङा नोंसिनि मानसिफोरखौनो माने रावखौबो लाखिनो हाला मानो होनना बुङोबा दिनै नोंथांमोनाथ' एकदम साखारनि माबानि एकदम निराखार होननाय बायदि एकदम माने नुस्रांजालायनाय थगायो नालाय सोर फाग्ला बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननानै नोंसिनि बै माने ट्रेक्टर सावगारियाव बर होबावनांगौ जाखो नङा होमबा दा नै सल' खिथानोसै आङो नोंथां माने नोंथांमोना खालि गावल'नो माने ना मागुर सिंगि जायो गिदिर ना जायो पाब्लिकफोरनोबो एसेबो रानना होआ फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो पाब्लिकफोरखौसो नायग्रोनांगौलै बिदि माने गोबाव सम सिंगि मागुर जाबाय थानोबा जोंनि पाब्लिकखौसो एकदम जाहोग्लाबनांगौ लोंहोग्लाबनांगौ नायजोबनांगौ होमबासो माने पाब्लिकआ माने अननानै भटखौ होयो दा पाब्लिकनि सायावसो माने नोंथांमोनहा राजा नालाय दा नोंथांमोनहा अबस्थाया ओरैबायदि जाबाय नङा होमबा माने मा होनो बै खुसिया ना थुरिफोरखौ जेरखम हमबाबो माने हमथानो हाया माने दिलिननि ब्लेन प्लान थांलाबायो थिग बिदि अबस्थाया जाबाय उकिल नोंथां सार जिखुनु नोंथाङा भिडिअखौ नायलांदो दिनैहाय माने नैबे कुसुगाव ब्लगाव जोंना हाग्रामा सारा फैनानै बेसेबां जन माने जयनिं खालामदों दा बेखौ नायलांबाय थादो दा दिनै 240 जन जादों 240 जन जानानै आरो फाग्ला मा थाबावनांगौ नोंसिनावलाय दा नंखायनो थगायनायखौ एसे गारदो सोलायदो थाब नङाबा नैबे इलेक्सना जुदि थाङोबा आरो गैला बेखौले सिन्था खालामदो दा दिनै जाहा जयनिंआनो मोनब्रै जायगायाव लोगोफोर मोनब्रै जायगायाव खोनाबाय रायजोफोर दा मोनब्रै जायगायाव बेसेबां जयनिं जागोन आरो जालांनो थांगासिनो दं बेखौबो नायलांबाय था मिथिबाय नैबे कुसुगाव ब्लकआवनो 240 जन जाखाबाय आरो जलायस्रियाव दंबावो आरो हाब्रु बिलायाव दंबावो आरो नै सुमलि बागानावबो दंबावो दा बेयावबो बेसेबां जइन जाबावगोन मा पात्ता मोनबावनो जोंनाव माने ओरैबायदि एग्रि बेग्रि फैनायानो फैनाय माने होखाबाबो माने बारसोमला फैनाय बायदिसो बारसोमफैगासिनो दं बै हराव जेनेबा लाइटफ्राव मोस्रोम माबाफ्रा एम्फौ एनलाफ्रा जेरखम गावखौ जेनेबा एकदम गिलु फालु फैयो थिग बेबायदिनो ज' जाजाय फैगासिनो दं माने लाथ्र'नो हाला आरो दा बिनिखायनो आं बुंदों नोंथाङा दुखु मोननाङालै आरो UPPLनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय लिडार फेडार बा सेलादार बेलाथारफ्राबो दुखु मोनना लाब गैया फाग्ला दिनै नोंथांमोननि UPPLआ क'क्राझाराव माथो UPPLखौनो दारायनो हायाखै ओमफ्राय दिनै माथो नोंथांमोना BJPनि सापर्ट NDAसो दारायाखै होमबा फाग्ला बे BJPआ मा बुस्थु नोंसोर दासिमबो मिथिया आरो BJPआ मा बुस्थु BJPनि बुस्थुखौ मिथिबासो नोंसोर माबाखौ बे BJPआव थानाय BJPखौ सापर्ट होनायखौ थाल्ला थुल्ला माने फोरलाब फोथाब गारनानै नै बेयाव थ्रोब थाब हाबफैजोबगोन नंखायनो एसे माने एग्लुंनो नाजा
बिजेपिया मा बुस्थु बिजेपिया बर' जाथिखौ मा खालामनो नागिरगासिनो दं जोंनि हिन्दुखौ मा खालामनो नागिरगासिनो दं बेखौ एसे सिदा खालामनानै नायबानो माने जों रावबो बुजायनांलाया गाव गावनो माने बुजिखागोन आरो दा जिखुनु नैबे कुसुगाव माने ब्लगाव जयनिं जानायखौ नायलांदो हाग्रामा सारजों बेसेबां जयनिं जादों दा आं बे भिडिअखौ होलांगासिनो दं रायजोफोर दुखु दामोनलै खिन्थु रायजोफोर कल मुर्मू सोम टुडू सोरो मार्दी ठाकुर सोरेन गांजा हेम्ब्रम बाहा टुडू लक्की मार्दी मैराली मार्दी बापिन सोरेन माइला मार्दी महिमा हेम्ब्रम लक्की किस्कू Takampur, setiap kali. आरो सोम हेम्ब्रम मंगला हेम्ब्रम समय हंसदा लक्ष्मीराम मुर्मू मुनुका हंसदा विशु हंसदा लक्ष्मीराम हेम्ब्रम चांदू बास्के मुंशी हेम्ब्रम मनोरंजन हेम्ब्रम हपना सोरेन राम बास्के लक्षण हेम्ब्रम असी हेम्ब्रम प्रभात मुर्मू सोम मुर्मू जोसेफ हासदा सबस हासदा पार्थस हासदा जवान बास्के ललित हेम्ब्रम खानु हासदा श्रीमती अंजलि मुर्मू जबा हासदा संजीली किस्कू सुमी मार्दी काहाम टुडू रानी टुडू सबे आए थकक फुलमणि किस्कू भरतनगर जो थी इलिजाबेथ बास्के मोनिका मुर्मू मेनुती हासदा सीता मुर्मू लक्की मुर्मू मंगली सोरेन कांचन बेसरा फुलमणि सोरेन पेटे हासदा फुलमणि मुर्मू फुलमणि हासदा हासदा जत भरतनगर हाँ धरधरा मेनका हेम्ब्रम बाहा मुर्मू ठाकुर टुडू इतिहाब विजयनगर जीवन किस्कू तोर टुडू जाटेन टुडू इनुक टुडू स्नेहलता हासदा मिठुशिलाक मुर्मू हाबिल मुर्मू पनती हासदा अंजलि मुर्मू एतियाबो कुसुगाव बीजेपी परा अशोक सरकार बीजेपी आसल तेखेते बैराली प्राइमारी परा अभिराम ब्रह्म देवला ब्रह्म जीवलाल ब्रह्म कापुटी बड़ उमेश बड़ नील बड़ जयंत बसुमतारी आरो टाकामपुरेर प्राय शंकर बसुमतारी जयंत बसुमतारी मनु बसुमतारी फैलाव बसुमतारी धजन बसुमतारी सोरां बसुमतारी मनोज बसुमतारी मृणाल नार्जारी नाम है नटराज बसुमतारी सुजित नार्जारी सुंदरां बसुमतारी बासु बसुमतारी चंदन मुसाहारी दारदान नार्जारी श्रीमती प्रिया बसुमतारी चंपा नार्जारी रूपला बसुमतारी दानिया जाहैबाय शिकारपुर यूपीपीएल और बीजेपी सम्माई हासदा देवान सोरेन मेलको किस्कू सीता मुर्मू धोनी मुर्मू लक्की हासदा धोनी हेम्ब्रम फुलमणि हेम्ब्रम प्राण धोनी हासदा इतना আছে আকৌ भरतनगर शांतिटोला यूपीपीएल और बीजेपी लाल मार्दी सुकल मार्दी नारायण मार्दी तुइला टुडू श्रीमन टुडू सुनीराम टुडू सुकल मुर्मू
লক্ষীরাম হাসদা, সময় মার্জি, কাহা হাসদা, গাঞ্জা হেমব্রম, লক্ষ্মী কিস্কু, ঠাকুর সোরেন, সোম টুডু, তর মার্জি, তারা মার্জি, চুরকি টুডু, বাহা টুডু। ভরতনগর আরো লক্ষীরাম হেমব্রম, শিবু মুর্মু, সুনীল কিস্কু, মনিরাম হেমব্রম, সুজিত কিস্কু, বিজয়নগর, বদিন হেমব্রম, সুরজ মুর্মু, মঙ্গলি সোরেন, আর হলো মংরাই মার্জি, নীলিমা টুডু, সুরজমণি মুর্মু, সুনি হেমব্রম, মরি বাস্কে, জগন কিস্কু, চুরকা মুর্মু, বিকাশ বড়া, নিজেন নাজারি, রাহুল নাজারি, ভৈরব বড়া, দিবির বড়া, বিক্রম নাজারি, শঙ্কর ব্রহ্ম, চরণদাও ব্রহ্ম, টিঙ্কু ব্রহ্ম, বারহুঙ্কা বড়, ফুঙ্কা নাজারি, ফুঙ্কা বড়, রবিলা নাজারি, বুদ্ধি নাজারি, দণ্ডী নাজারি, বিনিতা ব্রহ্ম। दाना दंबावो गाम्बारि बिलनिफ्राय रमला नार्जारि, इउपिपिएलनि देबिला नार्जारि, कुसुगाव ब्लकनिफ्राय प्राइमारिनिफ्राय दङ नार्जारि, बिधान नार्जारि, कात्रम हेमब्रम, सन्तोष मुर्मु, राधे विश्व, सुनीला सुनार, सुजित किस्कु, सुनीराम टुडु, हप्रा मार्जी, गाम्बारि प्राइमारि दंबावो, कुसुगाव प्राइमारि दङ, प्रतेन बसुमतारि, जनक बसुमतारि, इउपिपिएलनिफ्राय दंबावो मार्जी, बिरसा मुर्मु, कुमार विश्वकर्मा, कमला विश्वकर्मा, राधिका विश्वकर्मा, प्रकाश विश्वकर्मा, लक्ष्मीशरण हासदा, भीम बहादुर लिम्बू, विमला विश्वकर्मा, ओम प्रकाश लिम्बू, गीता लिम्बू, अजित हासदा। जिंदाबाद हाग्रामा मरि लं लिभ हाग्रामा मैनारि लं लिभ खाम्बा बरगयारि लं लिभ खाम्बा बरगयारि लं लिभ जय बिपिएफनि धन्यवाद।